फेग्रा मुवा बेसाद बा ड्राग्स एडिक्टेड दिनैनि समाव जोंनि बर' रायजोनि गेजेराव बा बर' समाजनि गेजेराव जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव गोबां गोसारदों आरो बेखौ जों माबायदियै होबथानो हागोन। स' बेनि सायाव जागोन दिनैनि भिडिअ'आ आरो भिडिअ'खौ नोंथांमोना दसे सम होनानै नायगोन होननानै आं आसा खालामो। मानोना दिनैनि समाव बर' सुबुंफोरनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स एडिक्टेड जानाया गोबांनिख्रुइ गोबां बांलांदों। जायनि जाहोनाव जोंनि समाजनि हालादा समाजनि थासारिया गोबां गाज्रि जालांदों आरो बैफोरखौ जों होबथानो गोनांब्ला जों गावबा गावनो बुजिनांगोन आरो न'खरनि बिमा बिफा बिथांमोनाबो गावनि गथ'खौ मोजाङै फोरोंनांगोन, मोजाङै सोलोंनांगोन। दा गथ'फोरनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला बिमा बिफायाबो गथ'फोरखौ सापर्ट खालामनाय बायदि खायसे जायगायाव सापर्ट खालामो। दाना मबाइल जानबुंनि खोथा आरो बिथांमोननो बेरायनाय दावबायनायाव फैसा होनाय, रां होनाय आरो लोगोसे बिथांमोनखौ न'खराव फैदोंना फैयाखै गथ' गथाया बैफोरनि सायावबो दिनै बिमा बिफाया एसे उदिस लानांगोन। जायनि जाहोनाव दिनै ड्राग्स एडिक्टेड जालांदों जोंनि बर' लाइमोनफोरा, गोबां लाइमोनानो। आरो गिथाव बाथाव बेफोरबायदि जानायनि जाहोनाव बेफोरबायदि जानाया ड्राग्स एडिक्टेड जानाय सुबुंफोरा जुदि बांलांबा जोंनि समाजनि गेजेराव आरो समाजाव सानसे समाव मोजां सुबुं नागिरनो, जेरै रायजो राजानि खामानि मावनो, रायजो राजानि गेजेराव प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बा बायदिसिना बिबानगिरि आखायाव दैखांनो होनो थाखाय जोंनि बर' समाजनि गेजेराव गोनांथि रोंगौथि थानाय सुबुंनि आंखाल जागोन। बा बेनि सायाव जोङो मोजाङै स्टेप लानांगोन आरो बिमा बिफाया बेखौ नोजोर होनांगोन दि गावनि गथ' गथाया कलेजाव थांदों, माब्ला फैगोन, माब्ला फरायगोन बेखौ नोजोर लाखिनांगोन। आरो मागो दानाथ' सफायबाय। दा मागो दाननि गेजेराव जौ सेरेब लोंनानै गोबां एक्सिडेन्ट जालायनाय, गोबांनि जिउ खहा जानाय जा बेफोरबायदि थासारिया जे जोंनि बर' समाजनि गेजेराव, बर' लाइमोनफोरनि गेजेराव बेफोरबायदि थासारिया जाया। बेनि थाखाय आं गुरै खावलायो। मानोना लोंनाय जानाय आरो इन्जय खालामनाय बेफोरो मोनसे निसा आरो बे निसानि अनगायैबो गुबुन मोनसे निसा दङ। बेफोर निसाखौ खालामब्ला सुबुङा मोजाङै थायो। जेरैबायदि नोङो गेम गेलेनाया, बबेबा क्रिकेट गेलेनाय, फुटबल गेलेनाय, बिजाब फरायनायाबो मोनसे निसा। आरो बिजाबखौ फरायना गावनि बिजाबखौ जुदि गावजों लोगो खालामना लानो हायोब्ला बैबो मोनसे निसा। आरो बे निसाखौ जुदि हेबिट खालामोब्ला, जोङो बिजाब फरायनायखौ सानफ्रोमबो जुदि हेबिट खालामोब्ला बे मोनसे निसा जालांना थायो। दा गाज्रि निसानिफ्राय बारग'नो थाखाय जोङो मोजां निसाखौ लानांगौ। बिजाब फरायनाय मोनसे निसा, बेनिखायनो जोङो गाज्रि मुवा जानानै ड्राग्स जौ सेरेब लोंनानै गावनि जिउखौ सिलिंखार बिलिंखार खालामनायनिख्रुइ जोङो मोनसे मोजां निसाखौ लानांगौ। दा बे खोथाखौबो बुजिनांगौ जोंनि लाइमोनफोरा। सोरबा बिमा बिफाया गावनि गथ' गथायनो जुदि गारि मथर बायना होदोंब्ला बै गारि मथर बायनाय राङा बबेनिफ्राय फैदों? खायसे सुबुं आं ओरैबायदि नुनो मोनदों, गावनि बिमा बिफाया माइक्र' फाइनान्सआव लन लानानै गथ'नो गारि बायना होदों, बाइक बायना होदों आरो बै गारिखौ सलायदों गथ'आ। आरो बे गारिखौ सलायनायनि गेजेरजों बैयाव सानफ्रोमबो इनभेस्ट खालामनांगौ। इनभेस्ट माने मा? जोबनाय इनभेस्ट। जेरैबायदि गारियाव थाव सोनांगौ आरो बिमा बिफायानो बे गारिखौ बायना होदों आरो बै गारिखौ लानानै गथ'आ सलायदों नंगौ, नाथाय बिमा बिफाया सानफ्रोमबो माइक्र' फाइनान्सनि लनखौ जे मानिनांगौ, मासनि जोबनायाव बा मासनि गिबियाव बै फैसानि थाखाय बेसेबां हालाय हाफाय जानांगौ बैखौ जोंनि लाइमोना बा गथ' गथायफोराबो साननाया मोजां। मानोना सोलोंथाइ लानानै फरायसालियाव थांनानै बैफोरखौ बुजियैनि बा ससियेल मिडियायाव नुनानै बैफोरखौ बुजियैनि, बैफोरखौ मोनदां हायैनि जेबो खोथा गैया। बेनिखायनो गथ' गथायाबो बेफोर खोथाखौ बुजिनांगौ बिमा बिफाया माबायदि होदों। दा बिमा बिफाखौ होननो थाङोब्ला जोंनि बिमा बिफाया ओरैबायदिबो दङ, गावनि रां फैसा सम्पति गासैखौबो सेबथेनानै दङ आरो गावनि गथ'खौ मोजां खालामनायाव, गोजौ थाखोआव सोलोंथाइ होनायाव एसे नेग्लेक्ट खालामनायखौबो खायसे खायसे सुबुंनि गेजेराव जों नुनो मोनो। नाय बेफोरबायदि खोथा नङा। गावनि गथ'आ जुदि मोजां जायोब्ला नों गथ' गथायनो रां रुफा गालांनाङा, सम्पति गालांनाङा। नोंनि गथ'आ जुदि मोजां जायोब्ला गथ'आ गावनो खामायनानै गावनि जिउखौ, गावनि न'खरखौ सुफुंनो हायो जुदिहाय गथ'आ मोजां जायोब्ला। बेनिखायनो गथ'खौ मोजां खालामनो थाखाय बिमा बिफायाबो गोसो मोदोमै बेखौ नाजानांगौ आरो
गोसो मोदोमै बेखौ गथ'खौ मोजां खालामनो थाखाय अरायबो सांग्रां आरो गथ'जों लोब्बा थानानै गथ'नि जिउखौ सोरां लाबोनो थाखाय गथ'खौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय जोङो साफ्रोमबो सुबुङानो नाजानांगौ। दा बर' समाजनि गेजेराव जों ड्राग्सनि एडिक्टेड ड्राग्स जानाय जौ सेरेब लोंनाय बेफोरबायदि गोबां थासारिखौ नुनो मोनो आरो जायनि जाहोनाव माब्लाबा सासेल' गथ' आरो बिमा बिफा बिथांमोननि गेजेराव गथ'नि जिउआ गोमालाङो जायनि जाहोनाव बिमा बिफाया जोबनायाव आलाय सिलाय जानो गोनां जायो। स' बेफोरबायदि जे जोंनि बर' समाजनि गेजेराव जाया आरो बेफोरनि थाखाय जोंनि ड्राग्स जायफोरा जायो बा जौ सेरेब लोंनानै न'खराव बुदलाय बुसि खालामो बेफोरबायदि जानायनि जाहोनावबो जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गाज्रि आबहावा सोमजियो। स' दा जियानो जाया मानो इन्टारटेनमेन्ट लानो थाखाय मोजां जायगा दङ बा इन्जयमेन्ट खालामनो थाखायबो मोजां जायगा दङ आरो बैफोर मोजां जायगायाव इन्जयमेन्ट खालामब्ला गावनि जिउआ जेबो खहा जाया, गाव रोंनाय गावनि नलेजआसो बांलाङो। स' बेफोरबायदि जायगायाव इन्जय खालामनांगौ आरो बेफोरबायदि जायगाखौनो बासिना लानांगौ। स' जियानो जाया मानो जेसेबां बुङो एसेबां भिडिअफोराबो गोलाव जालाङो। मागो दाननि गासैबो बर' रायजो राजाखौ मोजाङै थानो खावलायो। लोगोसे बेजों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो नाजाबाय। खुलुमबाय गासैबो रायजो राजाया अननानै मोजाङै था आरो जौ सेरेबनिफ्राय सानफ्रोमबो ड्राग्सफोरनिफ्रायबो गासैबो लाइमोनफोराबो मोजाङै थानो नाजा। स' जियानो जाया मानो थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जे बर' हारिनि बाय बाय।